BPF जों आंहा मोजां सोमोन्दो दं बिदा फंबायनि सोमोन्दो दं लोगोनि सोमोन्दो दं बाय बाहागि जाथि खुरमानि सोमोन्दो दं आङो BPF नाव थाङो दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बर' फिल्मनि कमेडियान फैला जे बरगयारी सारा BPF नि हेंथायै गिलु बालु मा बाथ्रा बुंखो स' रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांबानो जाबाय जोंहा UPPL नि बिजाथि फैला जे बरगयारी सारा दिनै BPF नि हेंथायै थामहिनबा हाग्रामा महिलार सारनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंदों स' नोंथांमोना नायलांदो दाखालि 20 खालार केन्डिडेट डिक्लेयार जानायनि उननिफ्रायनो आङो मानास समस्तिनि गुबुन जायगाफ्राव गिदिंदोङो रायजो राजाफोरखौ लोगो हमदों बुद्धिजीबिफोरखौ लोगो हमदों मास्टार प्रफेसारफोरजों रायलायदों तो रायजो राजाफ्रा मा सिन्ता खालामदों जिहेतु गिबि खेबनि थाखाय भट थुनो थांगासिनो दङ तो रायजो राजाफोरजों रायलायना बुजिनानै मोनदों आङो तो रायजो राजाफ्रा दिनैनि समाव आंनोनो भट थुनो थाखाय थियारि जादों थानेश्वर बसुमतारिया सासे मास्टारमोन मास्टारावनो थाबाय थानांगौमोन पलिटिक्सआव फैनो नाङामोन नङा होमबा तो पलिटिक्सआव मास्टारा फैयाब्ला प्रफेसारा फैयाब्ला आर्टिस्टआ फैयाब्ला नङा होमबा ससियेल वर्कारा फैयाब्ला साहित्यनि एबसुनि दैदेनगिरिया फैयाब्ला राजनितिकआव सोर फैगोन ना बै फौसालिया मानसिफ्रा थानांगोन नङा होमबा खोथायासो राजनितिक नाथाय बे राजनितिनि गेजेरजों जों समाजाव सोलायनाय लाबोनो हायो फोसाबनाय लाबोनो हायो जाय बिथांमोना राजनितिखौ लामा दालां मावनायनिल' होननानै साननानै रां खामायनायनिल' होननानै साननानै लादों बिथांमोना बे बाथ्राखौ बुंगोन फैलाया सिनेमायावनो थाबाय थानांगौ होननानै आं बुंनो नागिराखै थानेश्वर बसुमतारिया मास्टारानो जाबाय थानांगौ होननानै बिथांमोना बुंनायखाय आङो बुंदों तो बिथांमोना बायदिसिना बाथ्रा बुंखागोन खारन दिनैनि दिनावहाय थानेश्वर बसुमतारिया जेनगोना रोखा जानानै दङ बिथांखौ समस्तिनि रायजो राजाफ्रा रिजेक्ट खालामदों रायजो राजानिल' बाथ्रा नङा आं बुंबाय दङ गुबुन मिडियायावबो बुंदों थानेश्वर बसुमतारिखौ BPF नि नेता कर्मिफ्रानो एक्सेप्ट खालामाखै जायनि थाखाय केन्डिडेट डिक्लेयार होनायनि उनावहाय सियार बुख्रुबदों सालानि मासक आमिन नाखां होननानै बुंदों मिडियानि सिगाङाव मिडिया लेंहरनानै मानो खारन बे माबायाव गोजोननाया बहा थानो खारन जोंनि सालबारि ओनसोलनि मानासनि ओनसोलनि मोजां दैदेनगिरि डक्टर दुलेन बसुमतारी भाइस प्रिन्सिपाल सालबारि कलेजनि साहित्यजोंबो बिथाङा सोमोन्दो दं गेलेनाय बिथिङाव सोमोन्दो दं ससियेल वर्कार सासे तो ससियेल वर्कार हिसाबै बिथाङा केन्डिडेटखौ मोननांगौमोन सालबारि ओनसोलनि मथंगुरि ओनसोलनि रायजो राजा माबा BPF नि दैदेनगिरिफ्रा बिथांखौ लुबैदोंमोन दिलीप सरगयारि दङ सासे गोजाम इयुथ दैदेनगिरि सासे जुब नेता बिथाङाबो बिदोंमोन बिथांनोबो होआखै अमल नार्जारी दंमोन बिथांनोबो होआखै दा बिथांमोन लकेल मानसि गोरों मोजां मानसिनो होआबालासिनो सिगाङाव 10 बोसोर MLA जाखांनाय सासे सिनियर बैसोगोरा जायखौ जोङो बेबी बुमार जेनेरेशननि मानसि होननानै बुङो बेबायदिखौ होफैनायखौ BPF नि नेता कर्मिफ्रा जोंनो माने जास्ट जाबसिननानै होदों मोनसे खर'आव माने मोनसे अजनल' गारनानै दोनफैदों होननानै बुंदों 10 बोसोर MLA जानायाव जेबो मावनो हायैखायनोथ' दिनै बिथांखौ गावनि समस्ति बाक्सायाव लाखियाखै बाक्सानि रायजो राजाफ्रा बुंदों थांनाय 10 बोसोराव बियो जेबो मावनो हायाखै बेनो सोर भट होनो जों भट होआ बियो देरहाखाया होननायखायनो बिथांखौ दिनै बाक्सायाव लाखियाखै मानासाव हरनाय जादों जों आंहा मोजां सोमोन्दो दं बिदा फंबायनि सोमोन्दो दं लोगोनि सोमोन्दो दं बाय बाहागि जाथि खुरमानि सोमोन्दो दं आङो BPF नाव थाङो BPF नाबो आंनाव आलासि जानो फैयो बेलाय मा गिदिर बाथ्रा जाखो नङा होमबा रिन्जय दैमारियाथ' उदालगुरिनिसो मानसि जोंनि मानासाव जे जों आङो BPF नि मानसिजों ओरैजाय बिदा फंबाय बायदि सोलिबियोबा बुजिनानै मोननो दा गतिके मानास समस्तियाव BPF नि नेता कर्मिफ्रा थानेश्वर बसुमतारिखौसो रिजेक्ट खालामदों सियार बुख्रुबदों फैलाखौ नोंहा बिथांमोना बुंदोङो जोंथ' मोजाङै सोलिलायखाग्रा बाय बाहागि बिदा फंबाय आलासि जालायलायखाग्रा गतिके आसिया नोंनावनो थांगोन होननानै UPPL जों रायजो दलनि गेजेराव कन्टेस्टआ जाखागोन अन्जन तालुकदारा थार बाथ्राखौनो बुंदों नङा होमबा खारन अन्जन तालुकदारा मानो बुंदों बिथांमोना सानदोङो जोंहा NDA दङ NDA बा दिनै अन्जन तालुकदारा देरहानायनि बाथ्राखौ मा खारनाव बुंदों NDA सोर दा नङा होमबा अर्थात BJPआ सोर दङ दा मानासाव नङा होमबा थ' बेखायनो आङो बुंदोङो थानेश्वर बसुमतारिया कन्टेस्टआव फैया अन्जन तालुकदारनिल' बाथ्रा नङा बियो आंनिल' बाथ्रा नङा बियो बेवहाय सिरि नेसनेल मिडियानिफ्राय फैनाय
सांबादिकफोर जायफ्रा प्रेडिक्सन होनो थाखाय स्टाडि खालामफैदों बिथांमोनाबो बुंदों थानेश्वर बसुमतारिया कन्टेस्टआव फैया। आंनि देरहासारनाया रोखा खारन रोखा आं नैबेनि थाखायनो बुंदों जा माइनरिटि भाइफोर नङा होमबा माइनरिटि भाइफ्राथ' बिपिएफनो होखाला बेनि थाखायनो बिपिएफआ कन्टेस्टआव फैया होननाया बिपिएफनो होलाबा रायजो दल आरो इउपिपिएलनि गेजेराव होगोन दाना रायजो दलाव मानो होनो माइनरिटिफ्रा जेरावनोखि बिथांमोना इलेक्शननि समाव गावसिनि हा हु गावसिनि सम्पति जीवन निरापत्तानि थाखायसो भटखौ थुयो दा सम्पति हा हुनि निरापत्तानि बाथ्रा बुङोब्ला बिटिआरआव मोननैल' अपसन थायो मोनसेया जाबाय बिपिएफ मोनसेया जाबाय इउपिपिएल बिपिएफखौ माइनरिटिफ्रा रिजेक्ट खालामबायबा बिसोरनि बिकल्पआ इउपिपिएल खारन रायजो दला बिटिआरआव जेबो अस्तित्व गैया बिटिआरल' बाथ्रा नङा बियो आसामावबो जेबो अस्तित्व गैया सासेल'सो एमएलए दं अखिल गगৈ थ' मुस्लिम रायजो राजाफ्रा बे खोथाखौ बुजिनानै मोनो रायजो दला माइनरिटिफोरनो बिटिआरआव जेबो निरापत्ता होनो हाया होगोनबाथाय बियो प्रमद बर' सार इउपिपिएल हान्जायासो खारन थांनाय बोसोराव जोङो निरापत्ता होदों माइनरिटिफोरखौ बिथांमोनखौ जों कुनु दिन उच्छेद खालामाखै बिथांमोनजों बर' माने मुस्लिमनि गेजेराव जोङो कुनु दिन नांलाय खमलाय खालामाखै बरन्स बिथांमोननो मस्जिद लुनो थाखाय जों हा होदों बिथांमोननो 2 लाख करि फैसा होदों मस्जिदाव 250टा मस्जिदाव थ' बिथांमोना दिनै बुजिनानै मोनदों रियेलाइज जादों थांनाय बिटिसिनि इलेक्सनाव जोङो गोरोन्थि खालामदोंमोन बे गोरोन्थिखौ जों सुद्रायनोसै we have to rectify it होननानै बुंदों दा गतिके बिथांमोना खमैबो 60% इउपिपिएलनो भट थुगासिनो दङ बाखिखिनि जोंहा एआइडिआव एसे मोनसिगोन रायजो दला मोनसिगोन दा बेखायनो आंनि देरहानाया निश्चित बेखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायनो नागिरदों नङा होमबा आं बुंदों रायजो राजाफोरनावथ' रावनावबो मार्का बुनाय थाया बिपिएफ इउपिपिएल बिजेपि होननानै दाखालि सोरबा नांगोलाव भट थुदोंमोन बे गिदिर बाथ्रा नङा टाइम एन्ड सिचुएसनखौ लानानै सोलायनो हायो जेनखासिगोन थानेश्वर बसुमतारिया जायखौ दिनैनि सेंग्राफ्रा लाइमोनफ्रा बुंबाय थादों थानेश्वर बसुमतारिखौ बेखौ जों आबौसो जायो जोंनि बिबौ सोमोन्दोनि मानसि फिसौआ गावनि बिबौखौ गावनि दैदेनगिरि जाजानो लुबैया सल'बाथासो खोनासंनो लुबैयो बिबौनिफ्राय बेखौ सेंग्राफ्रा बुंदों दा बेखायनो थानेश्वर बसुमतारि जेननाया रोखा बेखायनो दाख्लै जायफ्रा बिपिएफआव भट होदोंमोन जिहेथु बिसोरो सोलाय सोल' भटखौ होबाय थायो नंगौना भटआ सोलाय सोल' जायोखायनो सरकाराबो सोलाय सोल' जायो मालाबा इउपिपिएल फैयो मालाबा बिपिएफ फैयो मालाबा कंग्रेसबो फैगोन बिजेपिबो फैगोन थ' बेखायनो रायजो राजाफ्राबो सिद्धान्त लानो नागिरदों देरहाखागोन केन्डिडेटनो जोङो भटखौ होनोसै होननानै बिपिएफनिफ्राबो दा भटखौ थुनो नागिरदों अब्ला मानव गेदेर रायजोफोर नोंथांमोना नुबाय खोनाबाय बुजिबाय जोंहा बर' फिल्मनि कमेडियान फैला जे बरगयारी सारनि बुंनाय बाथ्रा लोगोसे बिपिएफनि हेंथायै मा बाथ्रा बुंखो थारैनो फैला जे बरगयारी सारनि बुंनाय बाथ्राफ्रा बेसेबां गनायजाथाव जों साफ्रोम बर' रायजो राजाफोरनि थाखाय बिनि बागै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब